আমার এই অসমৰ প্ৰভু যীশু সকলো ধৰণৰ যেনেকৈ ডেলিমিনেশ্যন আছে প্ৰভু যীশু আমি একেবাৰে শান্তি হিচাপে বাস কৰিবৰ কাৰণে প্ৰভু যীশু এই মঞ্চৰ যোগেদি প্ৰভু যীশু তোমাৰ ওচৰত আমি একতাৰে আমি বাস কৰিব পাৰোঁ প্ৰেমেৰে বাস কৰিব পাৰোঁ প্ৰভু যীশু बेनि बेलायावहा आथिखालनि थासारिफोरखौ जोङो इसोरनि आखायाव गथायनो नागिरदों जाहाथे जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय बे थायो आरो बेबायदि जोङो इसोरनि खाथियाव जोङो आर'ज खालामदों जाहाथे जोंनि गेजेरावहा जेबो दाङाबाजि थाया सरकाराबो जोंनि सायाव जाहाथे जेबो साना आरो जोंबो जों सरकारजों गोरोबना थानो हायो बेनिखायनो जोङो दिनै सोरजिगिरि आफा इसोरनियावहा जोङो आर'ज खालामनाय बे समखौ लानाय जाबाय दिनै आथिखालनि बेलायावहा सरकारा खृष्टान गेजेराव अयथासार खालामदोंनानै जों मिथिदोंब्लाबो जों थिग बुंनो हाया जों खावलायोसो बिथांमोना बे जोंनि उदांस्रि भारतआव बेखे जोंनि आसामाव गासै धोरोमनि मानसि गासै जाथि जों खौसेथि थानांगौ आरो जोंनि गेजेरावहा जेबो दाङाबाजि जानो नाङा आरो दैदेनगिरि बिथांमोना जे रायजो सलायदों सासनगिरि बिथांमोना गासैखौबो मोजाङै खौसेथियै दैदेनलांनो हानाय आरो बयखौबो मेगन थाइसेजों अनलायनायनि गेजेरजों नायनो हानाय बेखौ जोङो बिथांमोननिफ्राय नागिरदों आरो जों खावलायदों जों दिनै रेलि लादोंमोन पिस रेलि नाथाय आथिखालनि हादोरनि जिबायदि दाङाबाजि नुजादों का आन्दलन बिनि बेलायाव जोंनि उदालगुरि जायफोर माने प्रशासनाव दङ बिथांमोना बेखौ दोनथ'नानै नैबिदि दाबसे जायगायावनो आर'ज खालामनायखौ बिथांमोना लानो होनायखाय जों बिदि लानाय आथिखालनि दाङाबाजिनि थाखाय जोङो बेबायदि जिरायलायनानै जोङो खौसे जानानै आर'ज खालामदों आरो जोंहा ओरैबायदि दङ गोबां डिनोमिनेसन दङ गावबा गाव सभा दङ बे सभाफ्राबो बेबायदिनो आर'ज खालामदों आरो जोङो मण्डलिफ्राबो बिदिनो आर'ज खालामदों जोंहा लामाया बेनो मावनो हाग्रा आरो गासैखौबो जाफुंहोनो हाग्राया जोंनि सोरजिगिरि आफा इसोरासो बेनिखायनो जों बे इसोरनावनो जोङो गासैबो जों आर'ज खालामदों आरो बेनो जोंहा जोंनि राहा लामाया दिनै बुहुमाव थांना थानोब्ला मोनसे बाथ्रा दङ गाव मोजांब्लानो गासैबो मोजां संसारानो मोजां जायो बेखायनो जों जोंनि थिनिफ्राय नैबेनो जोङो इसोरजों सोरजिजानाय सुबुं माहारि आरो इसोरा जोंखौ बे बुहुमावहा मोजां खामानि मावनोसो जोंनो गियान होदों मोजां खामानि मावनानै समाजनि आरो जाथिनि हारिनि बा बे जगतनि बा बे हादोरनि बे खामानिखौसो मावनो बेनिखायनो जोङो बेखौनो खावलायदों जे जों गासैबो सोरजिगिरि आफा इसोरनियाव खौसे जानानै बे इसोरनिफ्राय बोर लानानै जोङो बयबो दिनै जोङो गोरोबलायना थाबासो जोंनि बे बुहुमाव बा बे हादोराव गोजोननाया फैगोन जों दिनैनि बे जथुम्मायावहा जों आसा खालामदोंमोन 4-5 रोजा नाथाय दायो 3 रोजानि खाथियाव फैबाय आरो जोंहा मण्डलि हिसाबै जोङो गासै डिनोमिनेसन बे डिनोमिनेसननिफ्राय आदिबासि सान्थालि नेपालि बर' असमिया गासै लानानै जों सान्दों 350 मण्डलिफोर दङ गेदेर फिसा बे मण्डलनिफ्राय फोथायारिफ्रा फैनानै बेयाव बाहागो लाफैदों बोथोराथ' मोजां नङा जोंनि ख्रिस्ट'आरि सिबियारिफोरखौ आं बेखौनो खावलायदों जों इसोरजों जि सोरजि जाबाय इसोरा जोंखौ फोरोंदों जों गावजों गाव अनलायनांगौ आरो जोङो गुबुनखौबो अननांगौ आरो अननायजोंसो जोङो गासैखौबो जोङो खौसेथि खालामनो हागोन आरो खौसेथि जायोब्लासो जोंनि इसोरनि खामानि मावनाय बा इसोरनि रायजो फेहेरनायाव जों साक्सेस जानो हागोन दिनै जों उदालगुरि जिल्लानि गासै उदालगुरि जिल्लानि ख्रिस्टान क'अर्डिनेसन कमिटिनि सिङाव जेसेबांखिनि फोथायारिफोर दङ जेसेबांखिनि डिनोमिनेसनफोर दङ जों ज' जानानै जोंनि आसाम हादोरनि थाखाय आरो दुलाराय भारत हादोरनि थाखाय जाहाथे जोंनि बे दुलाराय भारत आरो दुलाराय आसामाव जा गोजोन सान्थि फैयो आरो बे भारत हादरखौ आरो आसामखौ मोजां दैदेनगिरिफोरा जाहाथे सान्थिजों दैदेनलांनो हायो बेबायदि ओंथि लानानै दिनै बे क'अर्डिनेसन कमिटिनि सिङावहाय बे गिदिर
जों प्रार्थना सभाखौ लानाय जादों नंगौ बे खोथाया आथिखालाव जोंनि फोथायनायावहाय एसे माब्लाबा जों लोरबां जालांनायखौ नुनो मोनो नाथाय बेफोरबायदि गासै दोलोफोरजों ज' जानानै जों जुदि फोरबोनियाव बियोब्ला इसोरनियाव जों जुदि प्रार्थना खालामोब्ला निश्चय जोंनि बे लोरबां गोसोफोरा गोथों जागोन गोथार जागोन आरो फैफाफिनगोन आरो गावनि न'खरनि थाखाय समाजनि थाखाय मण्डलिनि थाखाय हादोरनि थाखाय बिथांमोना मोजां सिन्था खालामनाय फैगोन होननानै जों फोथायनानै बे प्रार्थना सभाखौ लानाय जादों मेन एजेन्डाया दिनै बेनो जे जाहाथे जों माब्लाबा जोंनि आसामावहाय एबा भारतबर्षआवहाय माब्ला जोंनि रायजो खुंनाय बेलायावहाय जों बिथांमोनखौ बेरेखा बुङा नाथाय जा अनज्लायनायखौ जों अभाबखौ नुनो मोनो माब्लाबा असान्तिखौ जों नुनो मोनो जेरावखि जाया भारतनि खना खनलायाव आसामनि खना खनलायाव जों माब्लाबा अनज्लायनायखौ जों नुनो मोना जाहाथे बेफोर अनज्लायनाया जाहाथे गोमानानै थाङा आरोबाव जाहाथे खौसेथियाव फैयो अनज्लायनायाव फैयो आरो मोजां गोजोननायजों जाहाथे हादर खुंलांनो हायो जोंनि दैदेनगिरिफोरा जाहाथे मोजां खुंनो हायो आरो जोंनि फोथायारिफोरा आरो गासै आसाम हादरनि मानसिफोरा आरो भारतबर्षनि मानसिफोरा जाहाथे गावबागाव धोरोमखौ लानानै अनलायनायनि गेजेरजों जाहाथे हादरखौनो हेफाजाब होनो हायो बे ओंथिखौ लानानैबो दिनैनि बे जों प्रार्थना सभाखौ लानाय जादों आं थिग बिदि अनुमान कारेक्ट अनजिमाखौथ' बुंनो हानाय नङा आं तथापि सानो 8,000 जानो हागौ होननानै आं सानो आरो मोजां नोंथांमोना सोंलु होदों आथिखालावहाय निश्चय जोंनि गेजेरावहाय माब्लाबा गोनो गोथो जानायखौ नुनो मोनो नाथाय जों फोथायो दिनैनि बे प्रार्थना सभानि उनावहाय जोंनि गासैबो लोरबां फोथायनायफोरा गोजान जागोन आरो प्रत्येक डिनोमिनेसननि मानसिफोराबो गावबागाव मण्डलियावहाय गावबागाव न'खरावहाय गावबागाव समाजावहाय बे प्रार्थनानि जुगेदि बिथांमोननि लोरबां साननायफोरा गोजान जागोन खौसेथियाव फैगोन अनलायनायाव फैगोन बिदिनो दुलाराय आसामाव आरो दुलाराय भारतआवबो बेबायदिनो गोजोननाया फैगोन जोंनि बे आदर्शखौ नुनानै निश्चय गोबां मानसिफोरा गोसो फाफाफिनगोन बे भरसाखौ जों खालामो बेबो मोजां सोंलु नाथाय धोरोम फोथायनायावहाय बेवहाय राजखान्थिनि खोथाया आरो धोरोमखान्थिनि खोथाया एखेबारे साननो थाङोब्ला गोरोबो मानोना जोङो धोरोम फोथायनायजों लोगोसे जों मोजां केन्डिडेटखौ जों सेलेक्सन खालामो हादरखौ जाहाथे मोजां खुंनो हायो जाय नेताखौ जोङो सेलेक्सन खालामगोन बिथां नेताया भारतनिबो जानो हागौ आसाम प्रदेशनिबो जानो हागौ नाथाय मोजां फोथायनायजों केन्डिडेट मोनोब्ला बे राजखान्थिनि खोथा गैया जों राजखान्थियारिफोरखौ जिखुनु पार्टिफोर जों गाज्रि होननानै बुङा नाथाय मोजां साननानै गोथार गोसोजों रायजो खुङोब्ला जिखुनु हान्जा पलिटिकेल हान्जायानो रायजोफोरखौ मोजां बेंनो हायो आरो गोजोननाय होनो हायो जों बेखौ भरसा खालामो सानो दा नोंथाङा बे खोथाखौ बुंनायाव मोजां जादों नैबे जों दिनै बे प्रार्थना सभाया बे मोनसे एवारनेस बुंनो थाङोब्ला जोङो गोरोन्थि साननायफोरखौ जाहाथे जों नागारनो हायो रिट्रिट जानो हायो जोंनि गोसोफोरा बेक जानो हायो जों माबा मोनसे गोरोन्थि खालामबोदों नामा जोंनि फोथायनायावहाय मण्डलि दैदेननायावहाय समाज दैदेननायावहाय रायजो बेंनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा जादोंब्ला निस्सय सोरहाबा खहा जाथारगोन गथे बे जाहाथे खहा जाया बेबायदि निस्सय दिनैनि बे प्रार्थना सभाया रिट्रिट खालामनानै बिथांमोनखौ जायफोरा असान्तियाव खोख्लैनो नागिरदों बा बेंनायावहाय एसे उसुबिदा खोख्लैदों माने उगुल थुगुल खालामनो नागिरदों बिथांमोननि गोसोआबो गोथों जागोन होननानै जों भरसा खालामो आरो बे प्रार्थना सभाखौ इसोरा जोंनो प्रार्थना जुगिदि बिथांमोनखौ गोख्रों आरो गोथार गोसो होगोन होननानै जों भरसा खालामदों आरो प्रार्थना खालामदों